लोगोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैनाय जादों आरोखि ना। दा नोंथांमोना जायनो बाइक सेकेन्ड हेन्ड नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन आरोखि। दा आङो बाइक सेकेन्ड हेन्ड दखानाव फैदों, बेखौनो आं नोंथांमोननो देखायगोन। जायहा सेकेन्ड हेन्ड गारिनि गोनांथि नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन आरोखि। दा आङो देखायलांनि, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गारिखौ नायनो दै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। जोंहा फंबाया फुगारगासिनो दङ गारि सेकेन्ड हेन्ड लाबोनानै, बिराद मोजां साफा खालामनानै दोनो बियो। नै बेनो आरोखि फंबाया, सिनायखागौ सोरबा सोरबा। दा आं गारिखौ देखायनि, नैबे पालसार 150 पालसार आरोखि। नै बे 150 पालसार, जायनो नांगौ लांफैनो हागोन। आं कन्टेक्ट नाम्बारबो होना होखागोन आरोखि, कन्टेक्ट नाम्बार। नैबे पालसार बियो, ओमफ्राय माखासे नैबावबो बेबायदि दंलाजोबो बाव बेबायदि। हा गारिया नै रेटफ्रा बेसेबां बेसेबाङावथाय, रेटखौ जेखि जाया नोंथांमोना जायहा नांगौ आरोखि ना, जायनो गारिखौ नांगौ नोंथांमोना कन्टेक्टनि गेजेरजों रायलायलायदो। नै बेवहायनो बेबायदि दंजोबो। दिनै एसे खम नुदों आङो गारिखौ, नांजोब्बाय होनदां, नांजोब्बायगोन गारिया। दिनैहाय एसे खम नुदों गारिखौ। नैबेलाय नै बेबायदि पालसार बियो, बेबो 150, नै 150। ओमफ्राय स्कुटि आरो नै स्कुटिबो दङ। ओमफ्राय नैबाव मोनसे दंबायो आरोखि, नै एक्टिभ नै। ओमफ्राय नायलांबावनि दसे, बेखौबो फानगोनदां, बेखौ फानो दा नाया, बेखौ फानो। बे मारुथि गारिखौबो फानगोन आरोखि। नाम्बारा नै नै बेबो बेसेबां मारुथि गारिया? फास लांसिगोन, नांबाय ए, बेबो नांखाबाय जाहैदों, मारुथिया नांखाबायनो, लांसिगोन। ओमफ्राय नैबेबो लांसिगोन आरोखि, दा साफा खालामगासिनो दङ, बेखौबो लांसिगोन। माने गारियानो थाया आरोखि, बे लांफैनाय लाबोनाय लोगो लोगो सेल जालांखायो। बिराद गारि सेकेन्ड हेन्ड फाननो हायो बेनिफ्राय, गासिबो बिनिफ्रायनो लांफैजोबो मानसिफ्रा, जायहा जायहा मिथिगौ बिनिफ्राय लांजोबनाय जायो आरोखि। औ एसे डिसकाउन्ट हरोनो, एसे खमायलायना हरो आरोखि। आरो जोंनि बर' मानसिबाथ' एसे साबसिन माबाबावोसो आरोखि, खम खालामना हरबावो। औ माने बे गारिया सोरबा सोरबा साननो हागौ आरोखि ना ब्लेकनि गारि, खिन्थु ब्लेकनि गारि नङा लोगोफोर। गासिबो डकुमेन्टस अके जोबखा, नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन आरोखि। नैबेलाय नै गारिया डकुमेन्टस अके जोब होननानै खोन्थाबाय दखान मालिक, बाइक मालिका आरोखि ना। नै दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। नोंथांमोना जायहा नांगौ आरोखि ना, जायहा सेकेन्ड हेन्ड गारि नांगौ नोंथांमोना लांफैदो। आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखाबाय सिगाङावनो, नोंथांमोना नुबोखाबाय। ओमफ्राय नैबेखौथ' मोननाय नंला, जायनो नांगौ बे नांखाबाय आरोखि, लांफैनांसिगौल' नांखाबाय। ओमफ्राय बेवहायनो नै माबाबो जेनेरेटरफोरबो दङ, माने गारि लिक जायोबा बानायना हरो आरोखि, फार्मबो सोयो नै। ओमफ्राय नैबो साखा बायदिसिना दंजोबखायो, बायदिसिना लिक जानायखौबो बानायना हरो आरोखि, साखा लिक जानायखौबो। ओमफ्राय नैबाव थायो होनदां, अ मोनायाव बावनो उन्दुखायो आरोखि गारिनि सेकेन्ड हेन्ड, नुखाबायना। माहाजोननि थाग्रा सिटआ बेनो आरोखि, उन्दुयो बावनो बियो, हारसिं उन्दुयो। ओमफ्राय नै गारिया बावनो दै लोगोफोर। दा नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड गारिनि गोनांथि जायोबा, आं खेबनै बुंबाय लोगोफोर, नोंथांमोना नांगौबा एमारजेन्सि नांगौबा, सोरबा सोरबा माने माबायोना गोदानबो बायनो हाद्राया जायो, थाखा फैसानि खोथा दङ, गोदान लागौ सानबाबो गोदान लानो हाया। जायफ्रा गारि बायनो साननानै दङ सेकेन्ड हेन्डखौ लाफैनो हागोन आरोखि, सेकेन्ड हेन्ड गारि। दा बेनोसै, नैबेलाय नैबाव दंजोबो। दामखौ आं बुंहराखिसै लोगोफोर, नोंथांमोना जुदि लांफैयोबा कन्टेक्ट खालामदो आरो लांफैदो। जायगाखौथ' आं खोन्थाखाबाय, माने नैबे जोंनि बेंटल जायगायावनोसै आरोखि ना, जे बेंटल जायगायावनो। आरो गोजाननि जाय मानसिया आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन, जायफ्रा गोजाननि बिसोरनोबो आं खोन्थाहरनाय जासिगोन, माने बियो डिस्ट्रिक्ट चिराङाव दं आरोखि ना, चिरां बेंटल जायगा, बे जायगायाव आरोखि बे दखाना। माने सोरबा लांफैयोबा लांफै, बिराद खम माबायाव हरो आरोखि, डिसकाउन्टआव मिलायलायना हरो। नैबे माबा नै हन्डा मा होनो एक्टिभ, हन्डा एक्टिभ आरोखि। दा आं लामाखौबो देखायनि लोगोफोर, नोंथांमोना नायनानै ला लामाखौ। ओमफ्राय नैबाव गारिबो सुयो, नै गारिबो साफा खालामनानै हरो। दा माने गारि लाबोथ'वाखै, गारि जेब्ला लाबोयो होमबा हरो आरोखि। बेलायनो बेहायनो दखाना बेहायनो दै लोगोफोर। बैजों बेंटल थांबाय, बेजों बेंटल डाइरेक्ट थाङो। ओमफ्राय नैबे लामाया जाहैबाय माने बङाइगावनिफ्राय फैयो आरोखि, बे बङाइगावनिफ्राय फैयो। ओमफ्राय नैबावबो दखान दङ। ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड गारि दखाना जाहैबाय नैबावहाय आरोखि दै बेहायनो। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर, नोंथांमोननो जुदि गारि सेकेन्ड हेन्डनि गोनां जायोबा नोंथांमोना लांफैनो हासिगोन। दा आङो भिडिअखौ दोनथ'बाय, बयनिसिमबो गोजोन्थों। आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन, बयनिसिमबो गोजोन्थों दे। बिराद मोजां सुयोलै गारिखौ।